अच्छा তিনি তাহলে বগে জায়গা গভর্নর ফাইমানি বাংলাদেশ जों दिनै गभर्नर बाय जों अर डेपुटेसन आगिन सिमिसिन सिदुल खाइजा जों अर फाइमालाय फैका जों जराबा गोबां नाखा 2 घन्टा नुपर गभर्नर जों कक साका जों जे मेमोरेन्डाम साबमिट खाइका बहाबनो पंखनो पंखै जों नो सोंका बनाब नायखा ते दुखुबो नांजाखा चिनि जे तिफ्रानि लाइबुमानि कथमा रखनावै এবং 1993 সন সুপ্রিমন পরে তিনি বত অব ইমপ্লিমেন্ট উঙ্গার বমরং কই নাখা বমর তলা ফিখাই নাইনা এঙ্কাকাই जोंबन साखाचिनि गुटिखाय जे इमप्लिमेंट उंगिया सबसे एंकाकाय विभिन्न एजेंसी बीएसएफ आसाम राइफल एंकाकाय सीआरपीएफ रग आर्मी रग सालेंडर खायै 300 पदा जारे एक्सेप्ट उंगिया बरक जे बस कष्ट खाय दङ कग्रब बरनो साजाका बना साजाका एकाय सबसे बर कखा जों जे उनी इनको चुक्तिनि टू बिवत सैजाक दङ 1971 नि 25 मार्चनि परे जारा बांग्लादेशनि फायनाय इस्ट पाकिस्ताननि फायनाय बरंनो अर नाय तिख्राय रहनानि कक दंमोन एका आबन दारतै जों साका अर सीए कोन मते खायै अर इमप्लिमेंट खायमिया एका आबनि जोंनि मेमोरेन्डाम सैजाक दङ जे आसामाव चुक्तिंखा एजीपी बाय चुक्तिंखा आसामाव इमप्लिमेंट खायजाका आरो एनआरसी चालु खायजाका सीए आरो इमप्लिमेंट उंगिया इनका त्रिपुरा बो तमति खायना न सीए जाहाते अर इमप्लिमेंट ताखायदिं जों साका बन अनुरोध खायका जों अबन इनका अर अब इमप्लिमेंट खायदि का इनर लाइन परमिट ने व्यापार बो जों साका इनर लाइन परमिट इनको 2020 सन 20 डिसेम्बर मणिपुर चालुंखा अथच 1993 सन त्रिपुरा एटिटे बे एग्रीमेंट उंखा के अरखाय किन्तु चालु खाय जग्या तांगै अबं नाबा तांगै चिनि अरखाय असुक्तिनो सन्मान खाय जग्या जेखाने गभर्नमेंट बाय शांति आलोचना खालायै और राइट एंड एग्रीमेंट उंखा राइट एंड कमिटमेंट जोंनो रिखा जमो इमप्लिमेंट खायनाय तारपरे सालेन्डार उंखा जतन फिरगै फायका ओंखाय ताबुक अब इमप्लिमेंट खायजाया तांगै खायजाया अ कमनो जों तिनि बन स्राय स्राय साका ओंखाय ब सबसे दुख नांजाका ताबुक ब चिन तिप्रा सारंनि हा गोबां म बुनियागो केपसारं तो अथच जागाने मुंखाय दलिल प्रसाद चिनि यागो तंगो अथच अब बुनि दफनि यागो अब केपसारं मै तंगो अ जागा मायरं साका कयटा जागा उदाहरण साका जे हावाई बारी रगम ते गोबां मा चिनि रुपिनि कम्युनिटी दे बरमा ते कुकी कम्युनिटी रंनि हामते के सेक्टर कमनो कगनो साका अमति खाय गोबां मा बनो तीन बुजो खाका बआबो खूब मनोजुगरि खनाका आबन बागे समय नाका ब 2 घन्टा नु परसन समय रिका बआबो तला फि खाय नायना जतन ब नोट बनाबायखा इनका चिनि डेपुटेसन तिनि मोटामोटी खूब काहामुखा सर नॉर्थ तिनि डेपुटेशन रखा तुमुंग नो डेपुटेशन नि बखाक्ते नो सानमारो नो मान बान्दर माय हंगे फाइनेंशियल नो बम हाक्रा या फ्रिशन नि वासु जातो जों तिनि चिनि जता सबानि जता लामा डेमोक्रेटिक मुभमेन्ट जता चिन सबानि लामा जों तिनि गभर्नमेन्ट नो जों मेमोरेन्डाम सबमिट खायका चीफ सेक्रेटारि बरिनाय दिल्लीआव थाङे एके मिशनाव बाय जों मालायै नर्थ ईस्टनि एडभाइजार बनबो जों मेमोरेन्डाम रिखा मोटामोटी रिपायका जों आगामी दिनाव जुदि चिन सुक्तिं जाहंगाखाय चिनि जेतु टीआईपीसी एक नन पलिटिकल अर्गेनाइजेशन बिनि केडार दंगो जों केडार रंना तावैसा ट्रेनिंग नि व्यवस्था खालायनाय अर जों डेमोक्रेटिक मुभमेंट नि बागै केडार जाहाते चिन मुभमेंट कोनो डिस्टार्ब बुयाते आबन बागै जों आगामी दिनाव एक ट्रेनिंग नि व्यवस्था खायनाय एक भलन्टियारता स्वेच्छासेवक बाहिनी जों गरिति सानाय एवं स्वेच्छासेवक बाहिनी गरिति साबाय माने परेवनो जों लामाव नखनाय माने सबानि बागै जों इमप्लिमेंट नि बागै जों आलादा कोन दाबि करि गभर्नमेंट जेते जोंनो कमिटमेंट लिखा अमनो जों इमप्लिमेंट खायदि जों नाय सर